मोथां नाराक नाखाय चीनी बोरै रक हा कसक्ति हा कुवाक्ति कुवाक थांमानोसे हा नारिलाय मा नाराक लायग्रानाय फैलायसे नुगो चीनी तिब्रात रक बरक फेसबुक को सैरुओ शिक्षित बोरै तिब्राज रक कायजाना बरक बोरै तिब्रासावो क्वालिफिकेशन गोनां जलानि अभाबनि बागैबो आहाय रक मांगो आं बोरै रंनो सानन मुजुङो एमए पास बोरै जुदि शिक्षित जला मान्याखाय राबार रायजानाय जलाबाय फान गायजारि दफा मानारनाय आबो कगुनि माया आं बक्तृतारिखे बुइसाव अनिमेश दा जाति नारांनाय बाहानो जिसे वानसाबाय गायजाक बदा जाति नारांनाय आरो आं मा सावो आं खरसा बाहानो जोगा सुजाक संगरि देबरमा बिनिबो बिबि आदि बाहानो जोगा आबो वानसाबाय गायजाक आं साव समाज बात खाय देबरमा समाज पूरा बॉयकॉट खाय दे आनि कोनो दुख करे आरो आं बाहानो जोग गायजाक थां ब्रो जिन बखा बसक सागा बसक काबलाय खानोगो पुलिस एसपी पर्यন্ত रुबै आगरतला दुगैरि भिरिगि रम तुइ सिंगा बनाय नोंगि मो वानसाबाय जा तंनाय अदे थांनो आ बाहानो जिसा वानसान रम बै गबा काप दंगो दं बनप्लांनानै दिबाय बिनि बागै मासाव आनि बाहानो जो वानसाबाय गायजा थानो आबो आनो जातिनि सामुं तांनि थाने आबो बादां मान्या आं अनिमेश आं जातिनि सामुं तांनायाव मोनसे सिद्धांत आइताय हिंगाबा जारा तिनि वानसाबाय गायजा जा नौकि बरक जातिनि बागै कामसे खायमांला आबो माया ताकरो बिनि बागै आं मा सावो आनि नगो जे घटना आंखा केबल नगो घटना तांदों आं बाहानो जुबो यूट्यूब नायबाय आं बनो सोंनाय दिनिबो আপলোড খাই যাইতে বনাং লিঙ্ক রেনাই দিন বাগে আং তিনি জনসমক্ষে ককমা সাগা নরগ হাইমাঙ্গ ওয়ানসাবাই দফানি পুরি রকাই জাগায় মতি প্রাত ফাতে 20 বছর পরে তংলা পাইখানা হিংসা পাইছে বিনি বাগে চিনি পুরি মথানি ওয়ারি রংনাং মাসাও দফানর মোথাং নারাক নাখাই चीनी बोरै रक हा कसक्ति हा कुवाक्ति कुवाक थांमानोसे हा नारिलाय मा नाराक लायग्रानाय फैलायसे अ हा नारि नांखाय जों मा बुजगनाय मा सानाय